आगै नों मा खालामदो इयाव बेसर खाना सायदो ए मोजां मोजां बेसर दं नामा इयाव थास' बागानाव दे थास' उन्दुगोन दे उन्दु होमबालाय दे नायनि दे बोरै उन्दुयो दे मैगंखौ खादो होमबा बुरजा दे नै मोजां मोजां फैनि दे खा आगैया मैगं खानो रोंनाय जालायबाय नामा दायो थास' बागान मैगं खायो आगै नोङो माला देरखोलै नोङो इदि खानो रोंनाय जाबाय दा फैदो आगै फिसामोन नोङो दे मोजां नायना खादो मा जोयो ओइ आगै नों दा भाजाखौ एवगोन ना एवा इखो सोरथो एवगोन होनबालाय दे आं एवनांगौ नों जागोन ना जाया ओमफ्राय दे आं एवना होगोन दे नों खाग्रा जादे नों दा खा आं दायो एवगोन दे गोथाव एवना होगोन आइ गिदिरा गाबोन फैगोन दिनै आब'आ गाबोन फैगोन आरो मा दे फैदो दे होमबा जाथ'सिगोन दे आगै दे फैदो खानो लुगैसोदो आरोबाव मा होनदो दा थास'नि मालिका रायबालाय मा होनदो नुवाखैना दा दे जाबाय दे फैदो थांसै न'आव थांसै फै